Okay, hi everyone and welcome to my channel. Dinia जों दङ MJ anything. By the way, I'm बिराद मानसिफोर कन्टेक्ट खालामखाबाय already and many people have agreed but time गैथ'आ होनदों. So दायो आं MJ brother खौ कन्टेक्ट खालामबाय आरो MJ आ जेब्लानोखि होनदों होमब्लानो माने बियो आंजोंहाय एग्री जादों आंजोंहाय पडकास्ट खालामनो. मानोबा आंनि फर्स्ट एपिसोड पडकास्टनि फर्स्ट एपिसोडआनो फैयाखै दाबो. So आं दायो MJ brother जोंनो स्टार्ट खालामदों. So बोरै मोनदों? मोजां So मा सोलिगासिनो? दाथ' दङ ओरैनो माखासे बिजनेसजों लोगोसे बिदिनो ब्लग थांफागासिनो. Okay. So माने YouTube जोंनो नोङो like business खालामगासिनो. औ. So दायो जेनेबा मोनसे खोथायावहाय नोंबोथ' मिथिखायो राइट बयहाबो जेनेबा बयनिबो स्टोरी मिथिनो गोसो जेनेबा YouTube जार्निखौ राइट थ' दा आंबो मोनसे एक्साइटेड जादों कि आं दायो माने मोनसे प्लेनिं खालामदों कि बयनिबो स्टोरी खोनासंनो गोसो राइट बयनिबो कन्टेन्ट क्रिएटरनि स्टोरी खोनासंनो गोसो स' माने फर्स्ट जाय गेस्ट जाहैबाय बे नोंनो जाहैबाय थेंक इउ स' माच फर कामिं लाइक आंनि भिडिअ फैनो थाखाय थेंक इउ स' माच ओके मस्ट वेलकाम ओके स' नोंनि YouTube जार्निनि बागै एसे खोन्थादो दे It was struggle or not struggle? YouTube journey. Yeah. So YouTube journey होनोबाथ' 2012 निफ्राय स्टार्ट खालामदोंमोन माने बै समाव जेबो आइडियास गैयामोन आरोना जास्ट कीपैड फन दं कीपैड फन इउज खालाम नकियानि ओमफ्राय बिनिफ्राय भिडिअ आपल'ड खालामलाबायो माने मनिटाइज जायो बा माबा मोनसे इम्पोर्टेन्ट जेबो मिथिया आरो भिडिअ आपल'ड खालामजायो Okay. बेनि उनावहाय सोरनिबा मोनसे एलबाम बर' एलबाम ओंखारदोंमोन बेखौ आपल'ड खालामनायाव एलबाम मान्थलिगा माने उइदिन वान नाइट माने 500K निबो बारा भिउस थांदों ओमफ्राय एलबाम मालिकआ FIR होनाय जासिगोन बे चेनेलखौ जाबाय आरोना आंनि नामाव गैयामोन चेनेला बेलेग नाम ओमफ्राय लग'आबो ओमफ्राय FIR होनबाथ' बे समाव एसे उन्दैना जों ओमफ्राय डाइरेक्ट डिलिट खालामबाय इमेलखौनो डिलिट खालामस्राबाय अलमस्ट बे गैला 7K प्लास जाबायमोन साबसक्राइबारा बै समनि खोथा बे 2012 नि खुलिनाय चेनेल ओमफ्राय बिदिनो थाबाय फरायबाय ओमफ्राय आदा आलफ्रेडमोनखौ डेभेलप जानाय नुबाय जेब्ला जों डिग्री लेभेल सफैयो होमबा जास्ट खुलिनानैहाय बायदिसिना बानायलाबायो ओमफ्राय इमेल दानो इम्पर्टेन्स गैया आरो ओमफ्राय उनावहाय आदा आलफ्रेडमोननिफ्रायबो टिप्स लाबाय माखासे मटिभेशनेल भिडिअसफोर नायबाय 2019 निफ्राय एगेन निउ चेनेल खुलिबाय ओमफ्राय दख'नानि भिडिअ होजेनबाय बै समाव स्ट्रागल दंमोन माने थाबाय भिडिअ बानायथिंनाय ओरै थांनानै ना ओमफ्राय गिदिर इउटुबारफोरखौबो थिनोमोन जे आंनिखौबो शेयार खालामनानै होब्रा इभेन आदा आलफ्रेडमोनखौबो बुङोमोन बुंनानै होदोलै आदा शेयार खालामना होदोब्रा ना ओमफ्राय माने खालामजायैयाव रागाबो जोङोमोन आरोना रागाबो जोङोमोन ओमफ्राय गिदिर इउटुबारफोर थाल लाया बिदि सानलाय लायोमोन आरोना इग' ओमफ्राय उनावहाय लोगो हमबाय होमबाबो आदा आलफ्रेडमोनखौ ओमफ्राय बिदिनो लोगो हमनायजों लोगोसे दख'ना भिडिअ होजेननो लाबाय ओमफ्राय दख'ना फाग्लि ना हिन्जावफ्राथ' बुहुदा बिनिफ्राय माने उइदिन हरसेयावनो माने 5K निबो बारा साबसक्राइबार मोननो हादों आं 5K निबो ओमफ्राय बिनिफ्रायनो बहुत डेभेलप जादों दख'नानिफ्राय ओमफ्राय बिदिनो मालाबा भिडिअ बानायो मालाबा बानाया ओमफ्राय बानायबाय थायो जेब्ला क'क्राझाराव आङो आबौनि मेनेजार जायो अब्ला ड्रप दोनथ'बाय टटेलि ड्रप माने खामानियावहाय होमबाबो इसिबां इम्पर्टेन्स लायाखैमोन आरोना पेमेन्ट फैजेनबाबो ओमफ्राय 2021 नि सेप्तेम्बरफोरनिफ्रायसो आं कन्टिनिउ खालामफिनबाय दानि जि रिसेन्ट चेनेल दङ बे खै बोसोर जाखो 2019 निफ्राय ओमफ्राय कन्टिनिउ रान खालामनाया 21 निफ्राय 2021 आगष्टनिफ्रायसो बोसोरनैनि उनाव इम्पर्टेन्स लायाखैमोन बारा
अके स' दा नोंनि इउटुब चेनेलनि बागै मिथिबाय दायो माने आङो ओरैनो माने आंनि रिसार्च हिसाबै आं खोथाखौ बुंनि ओमफ्राय नोंनि अपिनियनखौ मिथिनो गोसो आं बे खोथायावहाय दायो आतसा मोनसे खोथायावहाय सानना लादो कि ब्लगार्सनि खोथाखौनो बुंसै आं नोंबोथ' ब्लगार जाहैबाय सम ब्लगबो खालामो राइट अके स' फर एग्जाम्पल आइम सेइं कि नोंनावहाय वाइफ दं अके फर एग्जाम्पल हा वाइफ हा मोनबाय नोङो बेखौ वाइफखौ नों मेटेरियेल एबा भिउसनि थाखाय इउज खालामो ना खालामा आंनि वाइफखौ हा बेखौ बुंनो हाथ'ला जास्ट मालाबा ब्लग इदि इम्पर्टेन्टलिथ' इउज खालामनाय नङा जुदि बायसान्स इन फिउचार जायोब्लाबो ट्राभेलिं बा माबा मोनसेयाव नुफानो हागौ खिन्थु भिउसनि थाखाय बिदि इउज खालामनाय जानाय नङा अके दायोथ' बांसिन होनला आं बाट दायो इउटुबारफोर ओंखारदों जायहा गावसिनि वाइफखौ माने मेटेरियेल हिसाबै इउज खालामो अनलि फर भिउस नंगौना नङा नुदोंना नुवाखै बिदि थानो हागौ माखासे थानो हागौ माने देट मिन्स नों बारा चेक खालामा आं बारा चेक खालामा आं माने मा कन्टिनिउ होनो फेमिलि ब्लग लाबोग्राबो थायोना फेमिलि ब्लग ना फेमिलि ब्लगखौ आं जेबो इसु मोना कि फेमिलि ब्लग बानाय नों हाइजेनिकलि बानाय जेबो गाज्रि नङा हाइजेनिक नों भिडिअ बानायोबा राइट आतसा बाट मोनसे दंना ब्लगार्स जायहा माने थाम्बनेइलावबो एकदमबारे हेभि बानायो आतसा ताकि माने जाय सेंग्राफोर बिसोर माने एटलिस्ट मिथिखायो नोङो अलरेडि मिथिखायो आं मा होननो नागिरदों राइट बिदिनि थाखाय माने जेनेबा होयो आरो भिडिअफ्राव होबाय मोनसे खोथायावहाय आरोबाव मोनसे थाम्बनेइलावबो होबावबाय बिदिनो औ अके स' दायो माने आं बेखौबो सानबाय थायोखैलाय आं बेखौबो सोंनो गोसो एबाउट दाबोथ' नोंबोथ' जेनेबा डिग्रि कमप्लिट खालामबाय राइट दायो मा खालामगासिनो दायो डिग्रिनि अनगायै स्टाडिफोर स्टाडिथ' एम ए नि उनाव खालामासै आं अके दायो एम ए नि उनाव गैला जास्ट बेनो अके स' दायो नों मा मेसेज होनो लुबैयो कि लाइक फर दि पिपल साबसक्राइबार्सफोर होन एबा भिउवार्सफोर होन ना बिसोर माने मोनसे खोथायावहाय इन्सपिरेसन लायो जोंनिफ्राय जाय ब्लगार्स होन इन्सपिरेसन लायो राइट स' नों बिसोरखौ मा मेसेज होनो लुबैयो मेनलि बुहुत मानसियाथ' नायनानै ब्लगार जानो गोसो जाग्राबो दं खोथा ओमफ्राय खायसे ओरैनो जाथि हिसाबै सापर्ट जाथों होननानै मोजां मोनाबाबो नायग्राबो दं आरो खायसे हेटार्स हिसाबैबो मा होलायखो बेलाय होननानै नायग्राबो दङ थ' मेनलि आङो बै जायफोर ब्लगार जानो गोसो जाग्राफोर बिसोरनि थाखाय बुंनो सानो माने उन्दैफोरबा मेनलि फरायनायाव फकास होग्रो मानो होनब्ला एडिक्टेड टाइप जालांनो नागिरो ब्लगिं खालामबाय थायोब्ला एनि भिडिअ नों बानाय औ ओमफ्राय प्लास जायफ्रा फरायनायावबो गैजोबला बा फरायनानै ओरैनो बेखार बायदि दङ जायफ्रा बानायनो गोसो ब्लगिं बा एनि चेनेल ना बा निउसआनो होन ब्लगिंआनो होन मस्ट वेलकाम स्ट्रागोल खालामबाय था ओमफ्राय स्ट्रागोला ओरैबायदि आजिखालि नुनो मोनो माने जेरै जों जायोमोन ना आंबो बुङोमोन आरो आलफ्रेडमोनखौ मोनसे समाव आंनि चेनेलखौबो शेयार खालामनानै हो बुंनानै होब्रा आदा ना थ' दायो सानफिनो आरोना आंनो मिस्टेकमोन मानो होनब्ला जोंनावबो दा बेफोरबायदिया फैयो मानो होनब्ला सासेनिखौ शेयार खालामदावोब्ला 100 जना बुंगोन बिनिखौबो खालामदों आंनिखौबो खालामा दा बिनिखौबो खालामदोंबा आंनिखौबो खालाम दा खालामजोबनो हायाब्ला रागा जोंलायनाय फैयो आरोना ओमफ्राय बेखौ मालाबा हाजोबाना ओमफ्राय थ' बेवहाय आं मोनसे मेसेज होनो सानो माने नोङो स्ट्रागोल खालामनायजों लोगोसेबो मोजां भिडिअ होबाबो मालाबा नायस'ना मानसिफ्रा फैया भिउस फैया बै गिदिर इउटुबारफ्रा टेम्परारि भिडिअ होलाबाबो जेरै भिउस फैयो खिन्थु नों बिसोरनिफ्राय साबसिन होबाबो फैबावा मालाबा थ' बेवहाय मा खालामनो हायो जायफ्रा इमेज गोनांखा पपुलार एट प्रेजेन्ट जाबाय थानाय बा नाम गोनांखा बैसोरखौ सेस्था खालाम लोगो हमनो कलाबरेसन खालाम प्लास कलाबरेसन खालामनायजों लोगोसे नोंनिया मायाव मिस्टेक जालांगासिनो दङ ब्लग बानायनायाव बा भिडिअ बानायनायाव बेखौ एसे आन्दाज लायोब्ला निस्सय जौगानो हायो आरो बेनो फेशन लेभेलखौ बिराद बाहायनांगौ जायो माने इउस खालामनांगौ जायो माने नेनो हानाय माने धैज' गैयाबा मालाबाबो साक्सेस जानो हानाय नङा आरो ससियेल मिडियायावबो खिन्थु खायफानियाव मा जायो भाइराल जानानै माने किसुमान इस्युआव माला डेभेलप जायो फात्ताखौनो मोनस्लाबा खिन्थु एकदमबारे वान नाइट किसुमान स्टेन्ड औ किसुमान हरसेयावनो दङ जाला माने बायोना नोङो किसुमाना माने नों गाज्रि लाबोनानैबो दसेनो डेभेलपबो जानो हायो खिन्थु बेयो लं लास्टिं नङा आरोना सर्ट टार्मनि थाखाय
नोंखौ फल' खालामगोन दसेनि थाखाय बाव मोजां मोजांलै मोजां होननानै थुग्राबो थागोन खिथुजों खिन्थु लास्टावहाय नोंनि माबा मोनसे एसे इसु बा मिस्टेक नुयोबानो बै मोजां होनग्रायाबो नोंखौ गाख्लायहैगोन थ' बेफोरबायदि इसु जायो आरोना औ बेखायनो गोबां सानै हयै थाबायनायाबो मोजां नंगौखौ नंगौ नङैखौ नङै ना ओमफ्राय आरो मेनलि जोंनि बर'फोरनियाव बिराद स्ट्रागोल खालामनांगौ दायो मानो होनब्ला इसिबांनाखि एनाफ जोंहा फल'वारफोर मिलियन थांनायबो नङा बो साननानै लाजायो जों मानो होनब्ला जोंना इउजार्सफ्रा बुहुद खमखा आरो गुबुनफ्राथ' सासे सानैल'सो फल' खालामगोन गासिबोथ' बुजिजोबा थ' बिनि थाखायनो आं रेकमेन्ड खालामनो लुबैयो जाय जे लेंगुवेजाव कम्फर्टेबोल बेयाव थां बाव बर' जानानै बर' बुङै मायै बिदि गैया बे जोंनि मेन्टेलिटिखौ बेखौ जोंहा साननाया सोलायथारनांगोन बेखौ साननायखौ सोलायाबा जों मालाबाबो डेभेलप जानो हानाय नङा मानो होनब्ला बर' जानानै बर'ल' बुङोनोब्ला नोङो बै जोंनि राव हारिमु कालसारखौहाय गुबुन हारिनोहाय बोरै एक्सप्रेस खालामनो जों बोरै बुजिहोनो बिसोर बर'खौनो रोङाब्ला थिग बेबायदि आरोना जोंनि ट्रेडिसनखौहाय डेभेलप खालामनोबा मिथिसार होनोबा गुबुन हारिनि राव बोरायनांगोन जोङो बिसिनि रावजोंनो फोरोंनांगोन आरो बिसिनि रावनि थ्रुयैनो जोंनि रावखौ फोरोंनो बेखौ हानाय जानांगोन आरोना थ' बेबायदि गोबां बिदिनो हायो आरो जायफ्रा फेमिलिनि भिडिअ बा दैलि ब्लगिं बानाय गोसो बानाय आरो जायफ्रा इन्ट्रेस्ट गैया बिथांमोनाथ' इन्ट्रेस्ट गैयिखासै आरो बेखौनो मोनसे खायफा ओरैबायदि मोजां गोसोनिबो थायो माने एटलिस्ट नायाब्लाबो माने बर' डेभेलप जाथों होननानै साबसक्राइब खालामनानै होग्राबो थायो जोंनि गेजेराव आरो खायफा माने एकदम मेगन साग्रा थाथारखायो नों हाजार मोजां लाबो बिसोरनि थाखाय बे गाज्रिखा मोजां बुंबा आरो जोंनियाव दा मोनसे सोलिबाय थानाया बे ट्रेन्दिंआ माने बुजिनानै लानाया गाहाम आरोना माने नों सोरखौबा मोजां बुजायनो थांदोंबा मोजांनि थाखाय बुंदोंबा नों गावनि आथिंखौनो दानस'नानै लानायसो माने नोंसो लेंग्रा जानांगोन मोजां बुंनाया रावनिबो थाखाय खाथिया आजिखालि बे आरोना बे थ' आंनि मेसेजआ बेनो जायफ्रा गोदान क्रियेटरफोर जानो गोसो डेभेलप जानो हायैनि खारनानो गैया खायफा बोसोरसे बोसोरनैजोंबो डेभेलप जानाय दङ गोबांथार क्रियेटरफोरनिफ्राय सोङोबा मिथिगोन बिसोरनि जारनिया बोरैमोन थ' बेनो नेनो हानाय गोहो थाबानो गासिबो जालांजोबो नट अनलि इउटुब गासिबो खामानियावनो ना नेनो हानाय आरो नाजानाया थानांगोन बेनो नों मा फेमिलिनिफ्राय बिलंस खालामो बे मेटार खालामा बे अके स' दायो मोनसेबाव अके एज ए इउटुबार हिसाबै जों बयहाबो हेटार्स थायो अके हेटार्सथ' बयहाबो औ दङ बाट औ मोनसे खोथायाव नोङो हेटार्सफोरखौ बोरै हेन्डेल खालामो हेटार्सफोरा जेब्ला गाज्रि कमेन्ट होयो माने रिएक्सन होस्रायाबाबो मोजां आरोना साइलेन्ट इज दा बेस्ट मेडिसिन बायदि आरो मोजां मोजां लाबोबाय था कन्टेन्ट गावसोरनो जेलासबो जालांगोन बे हेटार्सफ्रासो नोंखौ डेभेलप खालामबावगोन मालाबा समाव नोंखागौ ना हेटार्स गैयाबा ट्रल जाखाया खालामनाय मानाय औ ट्रल खालामनाय मानाय बिसोरो माने ट्रल खालामनानै होनाया माने नोंनि इमेजखौ बारायनानै होनायसै सिनायै मानसिफोराबो नोंखौ सिनायफैगोन ना खिन्थु मालाबा समाव हेटार्सफ्रा मोजांसो खामानि मावो खिन्थु जोंनियावहाय माखासेया बुजिलायियावहाय मालाबा गाज्रिबो जायो आरोना थ' बेखायनो माने गेंग्रे गुंग्रे जालायालासिनो स्ट्रेट थांबाय था हेटार्सफ्रा गावसोरनो उनाव चेन्ज किसुमानखौ चेन्ज जानायबो नुदों आङो गोबांखौहाय आंनि बेलायाव दै माने गाज्रि कमेन्ट होग्रायाबो उननि समावहाय मोजां कमेन्ट होफिननायबो आं नुदों माखासे मानिखौ मोनबोदों आरो बेखायनो आइ एम अन माइ अन ना आंनोखा आंनि लामाजों जानानै थांबाय थागोन बि पजिटिभ बिदि जाबानो हेन्देल खालामनाय हेटार्सफ्रानो जा मायानो जा ना रिभेन्स लानो दरखार गैया बे आरो अके थ' माने नोंनिया सिम्पोलथार बारा एफाग्राब माबा गैया हेटार्सआ फैफिननाया उनावहाय मोजां जाना फैफिनखायो मोजां जाफिनो औ स' आरो कुइसनथ' आंनावहाय मेरला दं सोंनांगौ मेरला दंखायो स' अके आंथ' बिराद कन्ट्रभारसि फेस खालामखाबाय बाट बेफोरखौथ' बाद होबावो दे बेफोरखौ बुंना लाबो गैखाला आरो मोनसे खोथायाव सानबाय थायो माने मेनलि नोंनि न'आव अबावमा उदालगुरि उदालगुरियानोखा उदालगुरियाव दा आबै आबौ दं ओमफ्राय बाबाया ओरै थांबाय माबायावहाय तेजपुरजों ओजों बागान सागान न'बो जाहैजोब्बाय ओजोंबो दङ बावबो आरोना मेनलि बेनोसै राइट स' आं दायो सानबाय थायो माने येस लाइक बयहाबो मोनथिनो गोसो नङा होमबा दाथ' मालाबा नोङो आदसा खोन्थाफेराखै नोंनि फेभरेट इउटुबारा सोर बर'आवहाय फर एगजामपल मेन स्ट्रिमाव थांथ'नांला लकेल स्ट्रिमाव थांथ'नोसै कि नोंनि फेभरेट सोरमोन
फेभरेटआथ' गोबां दं खिन्थु मेनलि आदा आलफ्रेड Okay. बर'नि आलफ्रेडआ ना Ah, ट्राभेलिं आलफ्रेडनिफ्राय लाबोनानै okay. ओमफ्राय दङ जोंहा एसबि बड' निउस आब' सिबिरानि Oh, yes, yes, yes. मेनलि फेभरेट आरो ना Yeah, yeah. बिसोर सानै फेभरेट आरो गोबां दङ मोजां मोनग्रा ना मेनलि सानैया Nah, सानैल'खा? औ So, नोङो कमेडि भिडिअस नायो ना नाया? फानि भिडिअस? आं नायो कापिल शर्मा शो नायो आं Okay, मेनलि mainstream नि कपिल मेन शर्मा. स्ट्रिम औ ओमफ्राय मटिभेसनेलफोर माखासे फल' खालामो लकेलावहाय? लकेलाव हा? आं मालाबा दसे दसे नायो सम मोनोब्ला बड' लाब्रा ओमफ्राय कार्टुनफ्राबो बड' टुन Oh, yes, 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 yes. बेफोरखौ आरो ना Okay. So, आरो बै सर्ट भिडिअसफोर नायो एसबि भिडिअस बैसिनि ना अनिल मोननि बिराद मोजां मोनो yeah, yeah. So, दायो मोनसे खोथा इउटुबार होनो राइट स' बयबो सानो अके साबस्क्राइबार्सफोरा सानो आंबो सिगां बिराद बार बे कमेन्ट्सखौ मोनखांबाय कि लाइक डाइरेक्ट सोङो कि व्हाट इज योर स्टेटास अके बिदि सोङो सोंनायालाय ओमफ्राय बिराद फैसा खामायो आदसा खोमा फुल टाइम थायो खोमा सानो अके मानसिफ्रा बाट बेखौनो सानो आं कि लाइक फुल टाइमथ' जोङो खालामा मोनसे सर्ट भिडिअ बानायबाय डाइरेक्ट ओमफ्राय बेखौसो होबाय बेयावहाय लाइक 5 मिनिट्स जाबाय 10 मिनिट्सनि टाइम होबाय एडिटिंआव एसे टाइम होबाय नङा होमबा बाट मानसिफ्रा सानो कि बिराद धोनिलै इसोरो स' बेनि सायाव नों मा बुङो खायसे सानो नंगौ माने इउटुबारफ्रा जाय मोजां क्रिएटारफोर धोनि होनबाबो लसबो गैया आरो जायफ्रा दसेल' टाइम होयो बिसोरखौ बैसोरजों सानफाजोबजाया आरो ना मानो होनब्ला इकुवेल नङा नोंनि टाइम होनायनि खोथा जाहैबाय आरो फल'वारफोर आरो नोंनि भिडिअआ भिउस जादोंबालाय मा जानो मा टाइपआव भिउस जादों मानसिफ्रा बेसिबां टाइम होदों नोंनि भिडिअआव बैफोरबो मेटार खालामो आरो ना थ' गासिबो रिचेस जाजोब्बाय माने गोनां जाजोब्बाय इउटुबारफ्राबो बहुत बहाय जायफ्रा बेयाव गाफैगोन बिनि रोसिखौ मोनगोन बिसोरसो बुजिगोन आरो ना दा जों बुंलाबायबा गोबाङा बुजिनाय नङा खिन्थु बेनो जायफ्रा डेभलप जानाय मोजाङै सासे ए ग्रेड साख्रि आवलानिफ्राय बांसिन बेफोरथ' जेबो नङा बिनिफ्राय बांसिन खामायनो हानाय सुबिदाफोरबो दङ माने आनकाउन्टेबलबो होनजायो माने स्पेसिफिक मोनसे लिमिट होनानै दोननाय एमाउन्ट गैया आरो इउटुब बा ससियेल मिडिया प्लेटफर्मावहाय नों आनलिमिटबो थांनो हायो बे नोंनि स्ट्रागोलनि सायाव आरो नोंनि फल'वार्सफोरनि सायावसो स' मोनसे बाव कि बिराद मानसिफ्रा आं रियेल लाइफआव लोगो मोनदों अके रियेल लाइफआव लोगो मोनदों नोंनि सायाव कमेन्ट खालामो नोंनि साबस्क्राइबार अके आंनि ब्रादार जायो लाइक गामिनि बियो आरो बे नोंनि भिडिअ बिराद नायो अके लाइक एभ्रिडे मोनसे भिडिअ फैबानो नायो मोनसे भिडिअ फैबानो नायो बाट बे मोनसे कुइसन खालामो आंनावहाय आरो ना जेनेबा आं नोंजोंहाय सम आदसा सिगांफोर लाइक 2 months बेक आं रायलाय कन्टेक्टआव दंमोन सिगांहाय 2 months बेक बिराद रायलायोमोन अके बारा कन्टेक्ट गैला जोङो मा मैयासो नोंखौहाय कन्टेक्ट खालामदों बे पडकास्टनि थाखाय फार्स्ट टाइम गोबावनि उनावहाय स' बेयावहाय माने आंनि ब्रादारा सोङो कि एमजेआ मानो आदसा सानसेयाव 2-3 भिडिअ होयो मा रिजन दंमोन आं सोङो अके सानसेयाव 2-3 मोनाया मोनसेया जाहैबाय सर'बो जालांबायना जोंथ' जेबो माने जबनि फारसे सानखालानो मोनसेया जाहैबाय सर' आरो मोनसेया जाहैबाय आर्निंनि सायाव नोङो आं माने साफ्रोमबो इउटुबारफोरखौ रेकमेन्ड खालामनो गोसो जायफ्रा ना नों इउटुबखौनो मेन सर्स हिसाबैबो लादोंब्ला माने भिउसा हाजार खमानो फैदों माने एटलिस्ट 2 भिडिअ होयोब्ला गोबाङा फल' खालामो बेखौ दायो 2 भिडिअ होयोब्लाबो नोंनि जाय आर्निंनि बेलायाव बे रेभिनिउआ जेनेरेट जानाया नोंना मोनसे लेभेलाव थांबाय थानो नागिरो खम फै बारा फै भिउसआ आरो नोंनि पार्मानेन्ट भिउवार्सफोर थायो खायफा जाय पार्मानेन्ट भिउवार्सफोरनि हेल्पआवहाय बियो माने बे लेभेला सेम थांबाय थानो नागिरो नङाबा नोंनिया बियो डाउन जाबोनो नागिरो आरो ना नों जे लेभेलाव कन्टिनिउ खालामदों बाव खालामनो हायाबा टटेलि डाउन जानायखौ जों नुनो मोनो बेजोंबो लोगोसे आरो जायफोर क्रिएटरखा ना खालामबाय थाग्राखा भिडिअ खालामबाय थाग्रा बिसोर माने सुखुवा जालाङो मा खालामनानै थानो ना माबा मोनसे आपडेटस लाबोनो गोसो जायो आरो सिगांथ' ओरैबायदिसोमोन माने भिउस फै दाफै जायफोर नायग्रा खालामगोन आरो माने एक्साइटेड मोजां मोनो मानसिफोरजों नुजाबाय थानो कमेन्ट रिड खालामनो बेफोरनो आरोना बे
माने मोनसे खोथा आं सानबाय थायो आंबो खोन्थाबाय बिदिनोहाय जेनेबा बिदानो आदा जायो नालाय आदानो आं माने नोंजों फन रायलायदोंमोन खनसे 2 months backमोन ओमफ्राय बेबो आंजों आतसा थाफायोमोन आरो बियो ओमफ्राय फनाव आतसा नोंजों खनसे रायलायखांबाय बियो आतसा नों गोसोआव गैला बियो बे फिसा मोनसे कन्ट्रोभार्सि जादोंमोनलै सासे बैजों जानायाव आरो बैजों माने CEO आतसा बेजों जानायावहाय माने आं बेंगलराव दंमोन नालाय बे समाव बे खोथाखौ माने आं नोंजों रायलायनायावहाय जेब्ला बिदिनो रायलायदोंमोन बे समाव नोंजों रायलायदोंमोन आरो बेयो स' दायो मोनसे खोथा आरोबाव कि फेन्स अके फेन होनबाय अके जाय नोंथ' ओरैबाबो दायो भैरबकुन्द थांबाय थाखायो सम सम बेरायहैयो राइट स' मालाबा भैरबकुन्द भिजिट खालामनायावहाय नोंनि फेनफोरखौ लोगो मोनदों नामा लोगो मोनफेरबाय मा रिएक्सन जायो नोंना नट अनलि भैरबकुन्द जेबोथ' रिएक्सन जाया किसुमाना आदा फट' लानो बिदिनो ना मेनलि ओरै बांसिन सोलियो बिदिया जोंना ओरै बाक्सा क'क्राझार मेनलि आरो ना माने मा होनो फिल्मजों रिलेटेड थाबाय थायोना ओजोंहाय बांसिन एलबाम जोंनि ओरैहाय बांसिन बे सर्ट मुभिसखौनो होन माखौनो होन बानायनाय बारा नुनो मोना जों खिन्थु जोंना बांसिन एक्टिभ थायो थ' बेवहाय बांसिन बैफोरनि बेलायाव केयार खालामनायखौ जों बांसिन नुनो मोनो आरो सोरनाबा बैफोराव फट' लानाय सेलफि लानाय बा माबा लानाय ग्रुप फट' लानाय बेफोर नर्मेल होजोंहाय बेरायनाय मानायावनो होन नट आंजोंल' जायखौ लोगो मोनो बेफोरजों आरोना जाय नाम दं एसेबाबो बेफोर कमन आरो ना कमन मोनो आरोना जेबो मोना ओमफ्राय खायफा लाहांब्लाबो लाजिनायबो देखायो आंथ' बुङो मालाबा रायलायनांगौ ना फ्रि माथो रावबो गेदेर उन्दै थायाना थ' बे आरो जेबो मोना इसिबांनो माबा फार्स्ट नोंनि फिलिंसा मामोन कि लाइक मोनसे थायोना कि लाइक लाजिनाय मोनो माबानाय मोनो राइट एसेबाबो फार्स्ट माबायदिमोन फार्स्टआवथ' आं गिनाय लाजिनाया बारा गैयामोनलै आंनाव मानो होनब्ला एसेल' रायलायनायफ्राव एसे थाबथायोमोन आरोना अबेबाफोर बर'निब्लाबो जेरै कमफर्टेबोल बोरैहाय फ्रि फ्रेंक रायलायनांगौ एसेबाबो थाबथाखायोना गोदानाव मा बुंगोन मा मागोन ना जेब्ला नों केमेरा हमदावो बा मबाइल हमदावो उनाव बियो सर' जालाङोब्ला माने नों गावखौनो कमफर्ट मोनलांगोन आरो जेबो मोनला बिदि दायो मोनसे खोथायाव आं ब्लगिं खालामनांगौबा आंथ' बै लामा ससेखौनो ओंखारनो लाजि मोनगोन मबाइल लानानै लाजियोना खायफा बुहुद लाजियो मानसिफ्रा मा होनगोन बेबा माबायदि नायगोन आंखौ बेफोरबायदि साननाय थायो आरो ना खिन्थु आं लाइफआव मोनसेल' बुस्थुखौ सानो माने लाइफआव गासिबो बुस्थुआनो सेलिं खायफा साननानै लायो आं जब हल्डार आइ एम ए टिचार आइ एम ए प्रफेसार आइ एम ए लेक्चारार आं गासैखौबो बुङाखै खायफा आरोना खिन्थु बै लेक्चारार प्रफेसाराबो एस लाइक बेफार खालामनाय मानो होनोब्ला बिसोरबो गावसिनि कुवालिटि बा एजुकेसनखौ लानानै स्टुडेन्टफोरनो सेल खालामगासिनो दङ बिना फैसायावथ' रावबो ओरैनोथ' फोरोङा ना इडुकेसन होआ ना थ' बैसोरबो सेल खालामगासिनो दङ सासे बिजनेसमेन बा सासे बिजनेस मावग्रायाबो बे माबा मोनसे सेल खालामो सासे दखानदाराबो सेल खालामो बेबो सेल खालामगासिनो दं गावनि टेलेन्टजों सोब बुस्थुआवनो आजिखालि माने सेलिंजोंसो सोलियो आरो ना सेलिं आरो रिकमेन्डेसन बेखायनो नोङो आं जेबो रोङा माया होननानै गिनानै थानो जेबो दरखार गैया नाजा लाइफआवहाय स्ट्रागोल खालाम माने लाइफ इज सेलिं ना सेलिंखा जों लाइफआवहाय जों रोंनायखौ गावनि रोंनायखौ जोङो जेब्लायबो गुबुननो फोरोंनायानो बे फाननाय बायदि जाखायो बे आरो अके स' बे माने एकदम माबा थांथ'ला लाइक सा बुंबानो जाबाय अके मानो होनबा अके फेसबुक अके बयबो आपडेट खालामो लाइक अपेन रिलेशनशिप कमप्लिकेटेड माबा बिदि नङा होमबा थ' बे सिम्पलै आरो सिम्पलैहाय दानि जि नोङो रिलेशनशिपआव दङ अके दा नों जि रिलेशनशिपआव दङ बे माबायदि सिम्पल वर्डआव खोन्था रिलेशनशिप मिन्स बे जाहैबाय कि दा नों जि दङ अके इफ इउ आर इन रिलेशनशिप राइट नाउ इफ इउ आर नट एट अल टटेलि सिंगल क्लस आं बे मेटारावबो आं बुंनोसो जायो सोरबाबो डिप्रेस जानानै दंबा बेफोरनि बागै आं लिभ इट ना जेबो साननाङा मानो होनोब्ला रिलेशनशिप होनोब्ला आं डाइरेक्ट बुजायनोसो गोसो जायो दाना बुजायनोथ' रावखौबो हाखाया मोनसे खोथाया बेनो माने नों डेभेलप जाग्रोयोबा ना स्ट्रागोल खालाम नों डेभेलप जाग्रोयोब्ला अट'मेटिकेलि नोंनि थाखाय मानसिया जोबखाया नों हौवासायानो जा हिनजावसायानो जा मेनलि डेभेलप नों गावखौ डेभेलप खालामग्रोनो नाजानांगौ
नों जेखि केटेगरिनिफ्राय बिलंस खालामा मानो मानो होनब्ला गोबां नुबोबाय आरो नुयो मोजां मोनो गोदै गोदै खोथा बुंलायो थाखा फैसायानो एनाफ नङा थाखा फैसायानो गासिबो नङा मोजां साननाय हनाय थानांगौ बेफोरबायदि कमन खोथा सोलियो इभेन उन्दैफोरनावबो जों नुनो मोनो आथिखालाव नाथाय थाङै थुङै नाराय जराय मेटारा बैयावनो जाहैयो उनाव नोंनि स्टेटासा मा हु इउ आर ना नैबे जायो बेखायनो इन माइ पइन्ट अफ भिउ आं नुहुरनायाव माने बेफोराव बारा इम्पर्टेन्स होना नों गावखौ डेभेलप खालामग्रो अट'मेटिकेलि सोरबा एक्ट्रिसानो होन सोरबा एक्टरानो होन नोंनि खिथायाव फैखागोन बा फल' खालामखागोन नोंखौ मानसिया जोबनो थाङा बे आरोना आंनि साननाया बेखायनो आं जेबो इम्पर्टेन्स होआ बारा दाना Okay. So बे आंनि लास्ट क्वेश्चन जाहैसिगोन इनि उनावहाय जोङो बे पडकास्टखौ फोजोबनोसै Okay. So how do you feel like माबायदि मोनदों कि बे फर्स्ट टाइम लाइक बर' कमिउनिटिया फर्स्ट टाइम का बे पडकास्टआनो हा बे फर्स्ट टाइम का नोंबो मिथिखायो बे फर्स्ट टाइम आं ट्राइ खालामदों नायनो जायो बाट आं दायो लाबोनो सेस्था खालामगोन बिराद मानसिफोर बेयावहाय पडकास्टआवहाय बेयावनो माने जेनेबा माबायदि फिल खालामदों नोङो फर्स्ट पडकास्टआव मोजां मोनदों ओमफ्राय आसा खालामो उनावबो नट अनलि जों माने गेदेरफोरजोंबो जेरै सेलिब्रिटि मुङाव गोनां आरो किसुमान माने गोरों जोंनि गेजेराव थायोना प्रिन्सिपालफोर मोजां मोजां आइडियासफोर नलेजफोर होग्राफोर थायो मोजां रिसर्स पार्सनफोर जायफ्रा मोजां मोजां खोथा बुंनानै बानजायनो हानाय बैसोरजोंबो बिदि कमिउनिकेट खालामनानै जुदि भिडिअ खालामनानै लाबोनो हायोब्ला निसय जोंनि गेजेराव माबा मोनसे चेन्जेस एसेब्लाबो लाबोनो हागोन मानो होनब्ला गोबाङा किसुमाननि बुंनाय बुजायनायफोरखौ लाग्राबो थायो बैफोरखौ खोनायोब्ला माखासे इम्पर्टेन्स फर दा बेटारमेन्ट अफ आवर फिउचार जेनेरेसन ना इयुथ्सफोरनि थाखाय मोजां मोजां बेफोरबायदि टपिक्सफोर लाबोयोबा निसय जोंनि गेजेराव मोनसे मोजां थासारि चेन्जेस फैनो हागौ आरो ना सोलायलांनाया बे इम्पर्टेन्स मोनदों आङो बेखौ आरो मोजां जागोन जुदि कन्टिनिउ खालामलांनो हायोब्ला Thank you so much for your appreciation, brother. Okay. I feel कि like thank you so much यार नोङो माने नाय आं बिराद मानसिफोरजों कन्टेक्ट खालामखाबाय लिटरेलि आई कन्टेक्ट विथ एवरीवन लाइक आबरिंकिजों खालामबाय आङो देन सुपि ब्रह्म देन आदा जेम्सजों खालामबाय आं मेहेर ब्रादारखौबो आं बि लाइक वाट्सएप खालामदों कि ब्र we will make a podcast or like बिदि भिडिअ बानायगोन होननानै बुंदोंमोन आं आरोबाव भूमिका मुसाहारिखौबो कन्टेक्ट खालामबाय बाट शी कुड नट आन्डारस्टेन्ड मेबी बुजियासै खोमा बे बुस्थुखौ बाट इट्स ओके नो प्रब्लेम बाट लासैनो फैगोन लासैनो मानसिफोरखौ जेसेबां हायो सेस्था खालामनो कन्टेक्ट खालामनो एन्ड व्हाट यू से जेरै बुंदों आं बिदिनो जेनेबा मोनसे गेदेरावहाय जि लाबोनो सेस्था खालामगासिनो आरो ओरैहाय लासै लासैनो बुरजा बुरजा मानसि लाबोनो हानाय खालामनोसै आरोना थाबै थाबैनो बिदि पडकास्टखौ आरो ताकि मानसिफ्राबो बुजिथों जेनेबा दायो नोंनि थिंकिंखौ बुजिबाय नोंनि थिंकिंखौ बुजिबाय ताकि बेलेगनि थिंकिंखौ बुजिथों आरोना साननानै Thank you so much, brother, for coming in my podcast. And Okay. you have a good life. Thank you so much. Most welcome. Most welcome.